हाओ जोंसिनि जे सातनि ख्लायथाय मानथाय जत जे बाकी दंमनि जे जागासिनि कमी दंखो आबरनो फिलआप खायगै जों बसकानि सालो इंडिपेंडेंस तेबो गाहाम खायगै पतर खाय कफ्लाय खायगै जों खायनाय अबसिनि समायबो दैसिनि इमांग आ इमांनो जों मोग थांखायनानै बाङै तेबो बसकांगो साखार जाखने केते कायसा कक बिलायखनो आं खातंगो जे तिनि आं कायनि स्कुल ऑब्जर्व खायखा स्टडी खायनायखा जे जत स्टूडेंट कक बरक स्टेट लैंग्वेज ने अंदर कक बरक न पढ़ना मुसुक जागो आं खुद आनी मूवमेंट बाय आनी ते आनी टीम नोतो यांग मूवमेंट खायमानी बाय 2011 न कॉलेज एंड यूनिवर्सिटी लेवल कक बरक ऑलरेडी इंट्रोड्यूस खा ते आरो इंग्लिश स्क्रिप्ट बाय ऑलरेडी जों आरो निगो कॉलेज स्टूडेंट यूनिवर्सिटी स्टूडेंट हायर एजुकेशन लेवल सिनि कक बरक न इंट्रोड्यूस खाय आर जगा परि दंखा बट स्कुल लेवल ताबक बहायनो जों नुजागो जे प्रश्न पत्र बांला बायमान तै प्रॉब्लम मनी आपनो तै आं नाय खा स्टडी खायनाय खा तिनि स्टडी खायनाय खा आपनो तै प्रॉब्लम गोबां मा बरक रक आपनो तै कक सालायखा जबारो बखालि माने नुखा फियाबा आपनि कुनो फानो कैसा सॉल्यूशन बकरी को मुंसा बकरी को आपनो आं याग्रया को किंतु बा तिनि इंडिपेंडेंस डे नि सालो आनी कैसा अब सामखने आं नाहारो बसकानि बिसिगो जे खेफानो दाखलायनि ओ सेसनो हयतो बा बाक्सा किसाले इफाननाय किंतु बसकानि सेसनो खां खांखे जारा सिनि कक बरक पढ़नाय मुसुनाय स्कुल लेवल अब आं तो हायर लेवल तो खायखेना खायखा कॉलेज यूनिवर्सिटी रां खायखेना खायखा इंग्लिश स्क्रिप्ट बाय रोबट स्क्रिप्ट बाय कक बरक पढ़िन तो ताबो स्कुल लेवल बोर्ड नि अंदर जेता मापुरी आं तो माने आरो जों नुखा राजा प्रजा जतनो कुथुलाय आंदोलन खाले तो किंतु सक्सेस निया आं तेवैसे इनिशिएटिव नानाय जेता कॉलेज यूनिवर्सिटी को इम्प्लीमेंट खायरमा हाय बसकांनि सालिसिमी आनि अमो समाय तेवानि हाबा बसकांनि बिसिनि सिमी आं खुद अमनो आनि साबटाखनै वानसोगै नाफिगै बसकांनि सालो इंग्लिश स्क्रिप्ट बाय कक बरक जारा पढ़नानि मुसुनाय जों नुपाटिनि स्टूडेंट मोरपाराव स्टूडेंट मो जत नुखा स्टेट लैंग्वेज जत कक बरक पढ़ना मुसु गार्जियन स्टूडेंट और नुखा गार्जियन स्टूडेंट बरक कक बरक पढ़ना मुसु हायपन बरक नि कैसा प्रॉब्लम जे ओ जे क्वेश्चन पेपर बेंगल स्क्रिप्ट बाय फायका के बरक शियाने नंयां माने आ जागागो प्रॉब्लम जे कसाय तो माने आबनो बसकानि सालो जों सॉल्व खायगै बसकानि इयारनि सिमी कक बरक पढ़नानि जतनि बगे अवेलेबल खायगि रगै माननाय अबानि समय अबानि इमां ते अबानि हाबा हामबाय जतनो इंडिपेंडेंस हैप्पी इंडिपेंडेंस डे जतनो हामबाय।